साइज बाइसखौ नायनानै ला सोर समाजजों गोरोबनो हायो खाम्फा सारा उन्दै गेदेर बयजोंबो गोरोबनो हानाय साइज बाइसखौ नुखायो जयन्त सारखौ नाय रागा खरा रावबो खाथियाव थांनो साफिया साइजआवनो जोंनि खोनानो मोननाय जेब्ला आबसुनि सोमावसारनायाव आबसुनि सिनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ जोबोद जयन्त सारा लोगो हमनानै एडभाइस लायोमोन होननानै जों खोनादों जेब्ला प्रमद बर'खौ लोगो मोनदों अब्लानिफ्रायनो आबसुनि सिनियर दैदेनगिरिफोरखौ सिनाया गेदेरमा रायजो राजाफोरखौ सिनाया बेबायदि जोंनि खोनानो मोननाय मथे निजे दङ सार्केल अफिसार निजे बोबथादों नाबथादों अब्लाबो मानियाखै ओरैबायदि राब जानानै सासे एमएलए बियो ओरैबायदि माने सासे दुथां गिबि गिबियावनो सानै गेदेरमाया सासे साइज बाइसखौ नायदो सोर समाजजों गोरोबनो हानाय रायजो राजाफोरजों गोरोबनो हानाय साइजआवनो एसे हमनो हायो खाम्फा सारखौ नाय स्पस्ट उन्दै गेदेर बयजोंबो गोरोबनो हानाय गुबुन गुबुन जनजातिफोरजों गोरोबनो हानाय खाम्फा सारनि साइज बाइसआ जयन्त सारनि सेहेराखौ नाय साइज बाइसआवनो हमनो हाखायो एकथा बा रागा खरा नुखायो नङा होमबा रायजोफोर जोंथ' खोनादों जेब्ला आबसुनि सोमावसारनायाव जोबोद जयन्त सारा बाहागो लादोंमोन माखासे सिनियर आबसुफोरनिफ्राय एडभाइस लानो थाखाय सिनियर आबसुफोरखौ लोगो हमोमोन जेब्ला प्रमद बर'जों इउपिपिएलआव बाहागो लायो बे समनिफ्रायनो आबसुनि सिनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ खेबसेबो लोगो हमनाय जों खोनायाखै जोंनि खोनानो मोननाय मथे जेब्ला प्रमद बर'जों आबसुनि आन्दलनाव बाहागो लादोंमोन बेबायदि समाव आबसुनि सिनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ जयन्त सार आरो माखासे गेदेरमा सारमोना बाहागो लाबाय थायोमोन होननानै जों खोनादों नाथाय जेब्ला प्रमद बर'जों बाहागो लानायनि उनाव सोर आबसुनि सिनियर बिथांमोनखौ सिनाया सोरबा रायजो राजाफोरखौ सिनाया अब्ला दिनै जाथिनि क'क्राझार समस्तिनि एमपिआव देरहालाङोबा मोजां खामानि मावगोन ना रायजोफोर साइज बाइसआवनो हमनो हाखायो एकथा रागा खरानो एसे भिडिअनि फुटेजआव नायलांदो कम्पिउटाराव बिसोर आपल'ड खालामखांनायनि उनावहाय ओमफ्रायहाय बिसोरो मा होनना बुङो एमएलए आ बोरै खबर मोनखो बै माखासे पिएनि दारै सारमोनजों जगाजग खालामनायावहाय दा बेयो एमएलए आ एकदम खबर मोननानै फैनानै सार्केल अफिसारनि माने रुमावनो आंखौहाय दरजा बोखावनानै हाबनानैहाय दरजा मारि होनानै आंखौहाय बुदों आरोखि सियारजोंहाय खेबबासो आंखौ सियार गंब्रै ना गंबा थिखांदों ओमफ्रायहाय लास्टआवहाय सियारजोंहाय लास्टनि सियारा नै आंखौबो उदैयाव सौदों नै दाबो सानानै दं एसे ओमफ्राय नैबे गोदनाजोंहाय आंखौहाय सौदों ओमफ्राय नैबे खर'आव सौदों ओमफ्राय नैबे मोखाङावहाय आंखौ नै माने सौदों आरो दा दाग जानानै दङ औ बेनो आरो आंथ' एफआइआर होबाय दा आंनोहाय न्याय नांगौ मा खारनै आंखौ बुफैखो आं जेनुइन खामानि मावदों आं रावनिबो इनाय मावाखै आङो मोनसे सरकारनि हाखौहाय बयहाबो मोन्थाय दङ एप्लिकेसन होनो थाखाय आरो ओरैहाय लेन्ड मेलाबो होगासिनो दङ लेन्ड मेलानि थाखाय पाब्लिकफ्रा जोंनाव एप्लिकेसन होफैयो जोंथ' रावबो पाब्लिकफोरखौहाय जोङो एप्लिकेसनखौ लाया माथिन जों माबानो हाया नोंखौ बुनाय स्पटआव सोर दंफायोमोन आंखौ बुनाय स्पटआव सार्केल अफिसार निजे दङ सार्केल अफिसार निजे बोबथादों नाबथादों अब्लाबो मानियाखै ओरैबायदि राब जानानै सासे एमएलए बियो ओरैबायदि माने सासे दुथां माने माबा बायदि मा होनना बुङो एकदम मा होनबावनो आं बुंनो भाषायानो मोनैले आरो ओरैबायदि माने आंखौहाय सेन्टिमेन्ट लानानै फैदों आरो आंखौ एटाक खालामनो आक्रमण खालामनो थाखाय ओरैनो थाङोबा हाया सोरनि जाथावना हायाथ' माने सरकारि हा गभ बिजिआर लेन्ड मा होननानै बुङा नोंखौ आसलते आंखौहाय माने फंनैसो बाथ्रा सोंबाय सोंनायावहाय आङो जेरै नंगौ जेरै गबिन्दमोन सारा ओरै अर्डार हरबाय बेफोरखौ खोन्थाबाय बिदि हरबाय आंथ' दा मा खालामबावनो सार आंथ' उफायहीन जाबाय